जै आइ सोरांसाथि एबा जै आइ सरस्वती दिनै सरस्वती फुजा ओमफ्राय जोंनि गामिनि माने रायजोनि जा जायगा बेवहाय माने सरस्वती फुजा खालामदों माने फाथिदों दा बेयावनो आं थांनो नागिरदों। बे जाहैबाय जों गामिथिंजाय थांनाय लामा। ओमफ्राय बेयो रायजोनि न' बेयावनो माने सरस्वती फुजा खालामो। आं दायो सरस्वतीसिम सफैबाय खुलुमनोसै। जै आइ सरस्वतीनि जै बिमा सोरांसाथिनि जै आइ सरस्वतीनि खुलुमबाय आयै नोंखौ गियान हरदों आयै गियान हरदों जों जाम्बा जुला गथ'फोरनो गियान हरदों जै आइ सरस्वतीनि जै आइ सरस्वती। बेहाय साहा फुदुंगासिनो दङ दायो। दाहाय माने थोगिखौ सेफायनो नागिरदों सेफायनोसै बेखायनो गासैबो जयै माने खुलुमनो लाबाय। देउरिया दायो मोन्थ्र फरायबाय माने। देउरिया बेनोब्रा गामिनि देउरि। मालै जिथि मा खबर? बेनो जै होनबाय। जै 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 जै। लाबो जानोसै रावबोआनो गैया माथो जों इसेलै बारा होना। बेयाव माने केसारि बानायगासिनो दं केसारि जानो थाखाय। मा फाखायदों नोङो? गिलास। आदसा दे खाम होनोसै नामा? ना केसारि? केसारि। होगोन र' दे। दे बुरजा बुरजा हो दे खम होनाङा। राननानै एकदम माने मोजां। थेंक इउ थेंक इउ। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै जै आइ सरस्वती।